मा होननानै मा गोजोननो आरो नायदो अबस्थाया 8 बाजियावनो ओंखाम जाहोबाय आङो दिनै दालि काबुलि बुट ओंखाम गुदुं संनानै आरोना सानसे थोलो ओंखाम जायाखै मैया बेखौ गाननो नागिरदों माबा दसेनो मा गोसोखाङो मा मायो बेखौ गाना आं खिथाबाथ' बेखौ नङा होनगोन नालाय आङो बास्केटखौनो हाननानै होबाय सेस दे जेबो नंला दे बे गानखानायसो मैया मोनायावसो सोलायखानाय गस्लायानो बाबा तुई किच्छु करबेन ना नङाबा दानो दाय जागोन मालाबा बिदा दांबा दाय जायो मालाबा मोजां मोनो किच्छु करबेन ना तुई बेखौनो गानदो दे फैदो नोंहा बाबा फैदो गानबाय हारसिङै बेलथायनो होआसै रावखौबो दा बेलथायबाबो दाय जागोन नुवाखै माखौ गोसोखां फानथाबथाबखौसो सोब्रांहैलायबाय बेखौ थिखांजुदो मा बाकेटाव थिखांदो दे थिखांदो दे गाव थिखोगोननो बाबा बेहा टाइम पास जायो बिदिजों एखमबा बादोंबा बादों आं थिखां होनखागोन बियो दे थिखोजुदो मा नुदों नों खोनादों नोंखौ मा बुंदों नोंहा फरायहैदोनो अ होनो ना माव होनलाय आदाखौ नोंहा फरायहैदो आदा होन आं थिखोगोन ना होन नोंहा फरायहैदो थां होन बाबा फैदो एफा मोजां थिनहरबाय बिगैया मानो बिदि नोंलाय नोंबो थाफ्लानानै मावफ्लाबाय मालाय नानिफ्रायनो फिसासो फैदोलै बेसे अयथासार नै थांदो खुलुमबाय सनाफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माइजो फबायनाय महरला जोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबबाय साइलांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामखागोन सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरो ओमफ्राय जेरै आङो सिगांनि ब्लग्सआवहाय नोंथांमोननो ना गोराननि बिदिनो एसे एनै बानायनाय शेयार खालामदोंमोन ना थ' बेखौ हरनायनि दिना जाहैबाय दिनै आरोना बिफानि लोगोआ माने दिनै थांसिगोन आरोना थ' दाथ' मैयाथ' आङो बयामफ्राव मोजाङै सोदोंना दिनै आरो मोजाङै मटन पेक खालामबावनांसिगोन ना मालायनि आखायाव हरनाय बिदि लेथेर फेथेर हरबाथ' जानाय नङा थ' बेखौनो मावगोनसैलै आङो फार्स्ट हाबाफारि थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो गानमारबायसो आरो नोंहा दाबो थाङाखै बाबा बेसे बुनानै बुंनांगौ नामा नोंखौ आं गाइसमोननि सिगाङावनो थांखांसै बुगोन आङो ओमफ्राय दा सान्दुआनो गैया जों सुनो मोनाखै मानो मोनाखै थांदो थां सिगां ब्लग्सआव जेरै आद्रा बेखौ दा आङो प्लास्टिकजों औ सना सोयै मोजाङै खाथबनोसै आरोना फाथैयाथ' फाथैसै ओरैनो ओमफ्राय फाथैखौ जाया सुनांगौ जाला माला होनबाय थायो दे आबा दे आंना बै आंनाव लाबोफानाया दासो समाया आयै लेबुआ मोननानै थालायलायबाय बेस्रा गयफ्राबो मोनस्रांजोब्बाय लेबुखौ हरजोबनांगौलायनो बेनिफ्रायहाय गयखौ थाइबासेल' हर होनदों आरोना दानाबा बे गयखौबा सोर जाबावनो आंहाबो दासान्दि गयानो जायाखै ओमफ्राय बिथाङा मालाबा बेखौबा आंखौ प्लास्टिकखौ जेव दोननो नुफैबाथाय बुङो आरो दा बे प्लास्टिकखौ गानदुलानो दोनदों नामा होनफैलायो ओमफ्राय नायदो दा बेसे नोङो बेफोरावनो खथ' खामानि होयो आंहा बे मैगं खनसे लाबोनाय मा लाबोनाय प्लास्टिकफ्रा गाज्रि जायाना दालि दुलि सोनानै लाबोनाय गाज्रि जायाना ओंखायनो बेफोरखौ दोनो आरोना आङो बेसे खामानि होयो नायदो ओमफ्राय मोजांखौसो सोदों आङो गयाबो थाइबा होनदोंमोन गाव खिन्थु 7था 8थासो थांबाय आरोना ओमफ्राय आं गय बिहरनायाव होनदोंमोनबो फौजि मानसियाखै सोरबा गय जायो ओमफ्राय डिउटि होनायाव बे मा होनो साखाम अरनानै नों खुदैखौ फ्राद अबाय गारगोन नोङो होननानै आरोना बेखौनो मिनिना थैनोसै ओमफ्राय गाव ओमफ्राय रेस्ट टाइमाव जानोसैब्रा डिउटियावलाय मानो जानांगौ होनना बुंदों आरोना खम जारलाहाय जाग्रा मानसिफोरजोंबो जाबाय सोनाफोर एखेबारे फाइनाल आरोना गय गोमोनखौथ' आङो माला सुनानै दोनसै आं देनां गावफैबानो जाफैनो हागोन ओमफ्राय मा होनो सान्दुङाबो मोजां नङा नङाबा दानखावनानै सफारि बानायनानै दोननो हागौमोन लेबु खेरेफाया थाबाय बाबा जोंहा बेखौ लाखिबाय बेखौ बाबाना नैयाव जाखाजोब्बाय दे बिफाखौ दालि होननाय खोनायो नालाय हरबाव थानोसैलायनो मोजांखौ लाबोबाय सोदो मा ओंख्रि जादों होननानै सोंहरबा दालि हारसिं होननानै खिथाहर नालाय बिफाया टेनसनसै आरो जाबाय दे बाबाया बारा बिहराखै गयखौ आरो सोबावनांगौ नालाय जारलाहाय आं फिसाफोरजों बिफाया जों नङैनि गय जाबाय थायो नालाय जाबाय बाबाया गयखौ बारा बिहराखै बाबाया गयखौ एसेल' बिहरदों बारा बिहराखै गाबोन फैबा जागोननो बेखौ दोनदो सना थां दोनहैदो नांला बाबानो
थां जारलाहाय आं फिसाफोरजोंबो गाबोन फैबा जागोननो दोननो थिनदों बाबाया दे माला सुनानै दोन होनदों थां दोनदो सोनानै दोनदो थां बैयाव दोनदो थां मा थां बाबानिया जाखाबाय दे र' आंखाला फैयाखैना दादिया फैथ'वाखै फैगोन दादिखौ दादि माबार फै होनदां दे दादि माबार फैदो होनगोन दे आं दे सोखाबाय आङो आंहाबो ध्यान दङ बाबाया मा बेसेबां बिहरदों बेसेबां मादों बिनायनि एक्सट्रा हरखादों आङो फाथैखौबो लादों जाबाय जाबाय बाबानिखौ आङो जुखाबायना थब्ला खालामखाबायना मा सना सोखाजोब्बाय आं बाबानो सोखाजोब्बाय सिन्था खालामनांला आंसो मोनलानो बिफायासो मोनजोबगोन जाहैबायनो मा जाखो बेलाय बेखौबो हैबावनोसै भगवान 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 दे जिया जिया जाला माला बुङो आरो सोजोबदोहाय सोजोबदो हरजोबदो दा दादिनो हरफाजोबदो गासिबो आं नांला आं लाखिला जाथोसो दान्दिसे गोबावनि उनाव ओमफ्राय जोङो रेडि जाबाय आरोना लोगो हमनानै हैनानै फैब्रबसै बिथाङाबो फैगासिनो दङनो बेनिफ्राय मा होनो जेने थेने माबाखौल' दख'नाखौल' गानस्लायबाय आरोना ब्लाउसआ बेनो बे आरो बेनि सिगां ब्लाउसआबो बेनो बेमोन ड्रेसानो बेनिफ्राय सोरबा साननोबो हासिगौ आरोना आयौ गांसे ड्रेसखौनो गाननानै ब्लग बानायबाय थायो होननानैहाय ओइ दुगैयाखै नालाय ड्रेसा बेनो बे आरोना आंखौथ' बाद हो मालाय माबाखौ नुवाखै कनजिता बर' बिनानावखौ जोंहा मालाय बे ब्लाउस गोजाखौनो खथ' रिल्स बानायबाय बेजोंनो मालाय भिडिअ बानायबाय मा बानायबाय आरो माथो ओमफ्राय आंनि कमेन्ट खालामग्रा लोगोफ्रा बिमामोना फाग्लिफ्रा कनजिता बर'नि रिल्सआव थांनानै मा कमेन्ट होयो मिन्थिबायना ब्लाउसखौ चेन्ज खालामदो सिस्टार ब्लाउसखौ आलदाखौ गानदो सिस्टार होननानैसो कमेन्ट होयो आरोना आंहा बिसिनि कमेन्टखौ नुफ्रांनानै मालायनि भिडिअ इमन जे मिनिनो ओंखारोना फाग्लि गोजा थ' आंनालाय आरो माथो नोंगौबो ना बे कनजिता बर' बिनानावनि ब्लाउसआ आंथ' बिदिखौ मालाबाबो हाया आरोना कमेन्टफोरालाय फाखना खनि खानाय नुजालायनाय मा नुजालायनाय होननानैसो कमेन्ट हरखायो नंगौबोहाय ओरै फिसा सानो बारजा गोनांलाय गोजा जानोना ओमफ्राय बे बिमामोननि कमेन्टखौ नुनानै आङो जा चेक खालामनानै नायबाय आरोना बिनि रिल्सफोरखौहाय बे ब्लाउस गांसेजोंनो जा बुरजा रिल्स बानायमारदोंबो बेस्रा आलासि जानो थांनायाव लांफायाखै खोमा आरो सानसेयावनो मालाय मेरला रिल्स बानायदों जानो हागौना जोंहासो मोनथिला ओंखायनो ब्लाउसआ बेनो बे थादों खोमा आरोना मालाबा बिदिबो जागारगारो नालाय थ' आंनाबो बासिया ब्लाउस आरोना मैयानि रेडि जाजोब्बाय थांफाजोबगोन ओरै मासुमला मासुमलि गासिबो फन फैबासो थांगोन र' माने नेनो हाया माने जै फन फैबाय जोंबो शुप थांनांगौ आरोना शुप थांबाय शुप फैबाय होबाय फन फैबाय जोंना जाबाय पेकिंआ नै बिशालनि मनायाव लायबावसो आरोना दा गाव मायाव पेक खालामनानै लांदेरो लोगोआ सफैबायबो 5 मिनिटबो थाथ'नो मोनासै जोङो फैबायबो लांबायबो थांबायबो दे गाखोदो जाबायानो आलासि दादिया होलांनायखौ बा दामिबावसो सकै दा 5 स्टार ओमफ्राय मोनसेया डेरि मिल्क सोर होनाय दादि होलांदों आंनि फिसाया ओरैबादि गुंग्राय मेमरि फैदों दा बुंसै अरजाला थ' थांसै जाबाय जेबो लाङा सौफिनबायबो आरोना जोङो ओमफ्राय मा होनो आङो बुस्थुखौ हरफानो मोननानै गोजोननाय मोन्दों आरोना मानसिफ्रा जाम्बिनिबा होनबायसै सोरबा बायदि मोनबायसै आं मोनथिला खिन्थु आं गोजोननाय मोन्दों ओमफ्राय एसे इमसनेलबो मोन्दों आरोना खिन्थु मोनसे आफस'स थाबाय आरोना माबाखौ आङो जाब्रांखौ हरफानो हायाखिसै आरोना टाइमाबो गैलाना आं सानदोंमोन बे ट्रेनाव गाखोनाय टाइमनि सिगां आं नागिरना होगोन खिन्थु बियो बिनि सिगाङावनो आंखौ लोगो हमनानै बाजाराव फैनायाव लोगो हमनानै लांफाग्रोबायना दा गाव न'आवसो लांफासिगोन बिनि थाखाय आं नागिरहैस्लाबनो हायासै आरोना आरो आब'मोन आगैमोन सोरबा दं होननायखौथ' आं बहाथो मोनबावनो जेबो नंला बियो मालाबा नेक्स्टआव नागिरनानै फोरानना दोनसै आं जेला गाव फैयो ट्युसनाव हरफानोसै आरोना नोंखायहाय गावबो फैबाथाय बेफोर बुस्थुखौ बावो ओमफ्राय नै दासो गोसोखांखादों बेनिफ्राय मा होनो सुनोफोर आं दाख्लै आदै बेलथायनानै भिडिअ होदोंमोन ना बेनि सलुसनखौ मोनगारगारबाय आङो सासे आब'आबो कमेन्टआव हरदों आथिंनि आसिफोरखौ ओरै ख्रों खालामनांगौनो सिदा उन्दुनानैहाय होमबाथाय थिग जाहैदों आरोना थ' बे थिग बे खोथाखौनो बे जिमनि बिनानावा जोंहा भिडिअखौ नायदों खोमा आंनिखौ आब' नोंना आदै बेलथायदोंमोन नामा होननानै ओमफ्राय बियो जेबो बेमार नङा बेखौ ओरैबायदिल' खालामनांगौ होननानै बे थिग आब'नि कमेन्ट हरनायजों बे बिनानाव खिन्थानायजों सेम आरोना आथिंनि आसिखौ एकदम थिया ओरै खोथों खालामनांगौनो आरोना
ओमफ्राय 1 सेकेन्डआवनो थांफिनो जाहैदों बाबा रामदेबनि टेकनिक जाहैदों बियो बाबा रामदेबनि सलुसन होनाय जाहैदों आरोना थ' मालाबा जाबा बिदिनो खालामनांसिगोन बिमामोन आब'मोन आगैमोन जायोबा आरोना गोबाङानो दाख्लै जायो होननानै बुंदों आरो सोरबा सोरबा मिन्थिफेरा होनना बुंदों थ' बिदि खालामनांगौ जाहैदों जाबाय बायोबा बियो माने रोदाफोरनिसो खामानि नालाय आरो मा होनो भिटामिन हाइ ल' बेफोरबायदि जाबाबो जायो जाहैदों बे बिनानाव दानि खिथादों थ' बिदि आरोना एकदम बिदि खोथों खोथों आसिखौ ओंखायनो बेमारफोरखौ जायोबा फोरमायनानै लानांगौ सलुसन होग्राबो थायो बेनिफ्राय मा होनो लाजिनानै लाब गैया आंथ' लाजिखाया ना माबा बेमार जादोंबा ओंखायनो खिथा लायो अबेबा खुजलि जादोंबाबो बेफोरखौबो आं मोजां फोरमायनानै लायो आरोना खिथालायबासो नोङो सोरबा नङा सोरबा मुलि ओंखारो अजा ओंखारो नङा होमबा ओंखायनो दा आङो बेजों लोगोसे ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ आइ थेंक इउ सो माच